साबसे जयनिं दिनैहाय बनगाव मण्डल अफिसाव जोङो बनगाव मण्डलनि जेसेबां प्राइमारि जेनेबा हाइस जारबारिनिफ्राय जादों आफलागाव आरो बंसिगावनि एसे दं घसकाटानि गासै 300नि एसे बारा दिनैहाय जयनिं जाबाय आरो लाबावनांगौ दंमोन खिन्थु आं बादा हरदों दिनैहाय हयथ' मोनब्रै जायगानिफ्राय नांगौमोन बिसोरखौ नांथ'ला नोंसोर थाथ'दो गासै आं बिदिनो 300 350 टारगेट लाखादोंमोन खिन्थु 300नि बारा जाबाय आरो फैजोबदों जाय खोथा होदों बिथांमोना दा आवगायाव बारा बुजियामोन जोंनि बर'फ्रा दा लासै लासै बुजिनो हमबाय बिजेपिआ मा खामानि मावदों बर' जाथिनि थाखाय बेखौ लासै लासै बुजिजोब्बाय आरो बुंनो थाङोब्ला बिजेपि सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ दानि देरफुनाय सेंग्राफ्रा बयबो मबाइल एक्सपार्ट जोब गासिबो मबाइलावनो गुगोलाव सार्च खालामनानै नुजोबखायो बेफोरखौ लानानै गावसो बयबो रायजो राजानि बिमा बिफाखौ बिथांमोना आंजों थिनहरदों जयनिं जाफैदों आरो गासिबो बिथांमोना जोंनिनो फुराना मानसिखामोन बाव गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोर दङ जोंनि माखासे इउथनि सेंग्राफोर माखासे सारेनियर एनडिएफबि माखासे इउपिपिएलनिबो दं माखासे बिपिएफनिबो गोबां दं दा बुंनो थाङोब्ला झारबारि एरियाना गासिबो बिपिएफनि जोब आपनाबो बिपिएफनि जोब दा आसा खालामबाय माने देरहानाया 100% खाथां आरो बिथांमोना आंनि जानानै मावनो होननानै बिथांमोना दिनै फैबाय जेब्ला निस्सय बिथांमोना आंनि जानानै खामानिखौ मावगोन जिहेतु आंहा बनगाव मण्डल हिसाबै टिकेटआबो फाइनालखा आरो देरहानायाबो खाथांखा बेखौ नुहुरनानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनै आंजों फैनानै जयनिं लाफैगासिनो दं बेयाव लाबोनायाव साननो हागौ मानसिफ्रा पाब्लिकल' जादों होननानै नाथाय बाव साफा साफा गामि ओनसोलनि बहुत ओनसोलनि लिडारफोर दङ बे बिथांमोनासो बे जोंनि बे रायजो राजाखौ लानानै फैदों।